हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो आंनि सिमां राजा गोदान इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ गिबियावनो आं बुंनो सानो आंनि बे गोदान इउटिउब चेनेलखौ नोंथांमोननि अननायावसो आङो जौगालांनो हागोन नोंथांमोना अनाब्ला आं जौगालांनो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना आंनि फारसे आंनि बे सिमां राजा इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आं गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हागोन जाहाथे आरो बेल आइकनखौ बुथुमना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम नुहैयो बे आंनि गोदान इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना जेसेबांनाखि सापर्ट होगोन जेसेबांनाखि आंखौ अनगोन जेसेबांनाखि आङो नोंसोरो जानाखि नोंथांमोना आंखौ बेसेबांनाखि हेफाजाब होगोन अब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव गोबां माखासे जानाखि जाथाय जालुबाय थानाय जानाखि जोंनि बर'फोरनि गेजेराव सिटुएसन सोलिबाय थानाय बेफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो हायो बेखायनो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो